जाय बर' हारिनि नोंथांमोननि गेजेराव मोनसे गेदेर आपडेट लाना फैदों बेनो जाहैबाय मा बोराय मोसा आरो सेंग्रा मोसा बे मोनसे दिनै नोंथांमोननि गेजेराव फैदों लोगोसेनो बिजनियाव मोनसे गेदेरथार मोनसे दावराव जानानै थांबाय बेनि सायाव नोंथांमोना डिसकासन होनो नागिरदों फैयोबा नोंथांमोननि गेजेराव आङो ससे मोनसे भिडिअ क्लिप होनो नागिरदों बे बोराय मोसा आरो माने सेंग्रा मोसा बेनि सायावहाय आरोना नोंथांमोननि गेजेराव आं ससे क्लिप होग्रोनोसै नायना लाग्रोदो जुद्धआ जाबाय यां टाइगार आरो ओल्ड टाइगारनि जुद्ध आरो बे जुद्धआ जाबाय बर' जातिनि आद्रा थानाय जेंनाखौ गहपुरसिम सिमा बारायनांगौ आद्रा थानाय खामानिखौ दिसपुराव थांनानै दिसपुरनि दरजाखौ जौखावनानै अधिकारखौ बिख'ना लाबोनायनि जुद्ध ओके नोंथांमोना नुबाय आबसुनि बारग' आफादगिरि दिपेन बर' सारा दिनै मोनसे बाथ्रा बुंदों बावहाय उदालगुरियाव जेनेखि एलएसियावहाय जे कम्पिटिसन जागोन बोराय मोसा आरो सेंग्रा मोसानि गेजेराव दा बेवहाय लानानै रिहन दैमारिजों बिनि एगेन्स्टआ जागोन रिहन दैमारि भार्सेस दिपेन बर' दा गतिके बेवहाय सोर देरहागोन होनना बुंदोंबा बेवहाय उदालगुरि डिस्ट्रिक्टआवहाय जे दा माने इयांफ्रा जे जेनेरेसननिया बेनि मोनसे गोहोम गोलैदों आरो बे हिसाबै बिथांमोना दिनै हिसाबै दिनै लाइमोनफ्रा बांसिनै जाय एसे बावैसो एबसुनिफ्राय फैनानै जाय इउपिपिएलआव हाबफैनाय दिपेन बर' सारखौनो बांसिन मदद होनो होननानै फैदों बे बाथ्राया दिनै सोराङाव फैदों दा फारसेथिंहाय ओरै रिहन दैमारि साराबो होनबाय थादों आंनो देरहागोन आरो आंनि समाजाव रावबो देरहानाय नङा होननानै दा स्पेसियेलि मोनसे आं भिडिअ बानायनायनि मेन थांखिया जाहैबाय मा चिरांनि बिजिनियावहाय दाखालि जे माने जोंहा फकिराग्रानि सासे केन्डिडेट उरुद कुमार दे बिथाङाथ' बिटिसिनि इएम मोन बेखौहाय बिजेपिनिफ्राय टिकेट हिसाबै फोसावहरबाय बिजिनियावहाय आरो जायफोरनाखि सिगाङाव एमएलए दंखायोमोन बिजेपिनि एमएलए देरहाखादोंमोन बेखौ फोसावाबालानो बेखौ फोसावनाय जाबाय दा बे हिसाबै बेवहाय गोबां मोनसे गाज्रि थासारि जोनोम मोनबाय बिपिएफनि वार्कारफ्रा बिपिएफनि अफिसाव थानानै गोबां चेयार टेबोल बुफाय बुसि खालामलाजोब्बाय जोंनो बे केन्डिडेटखौ नाङा होननानै आरो लोगोसेनो बिपिएफनिफ्राय बिजिनिनिफ्राय दा निर्दलीय टिकेट होनो थाखाय बिथांमोना राजि जाबाय आरो बिथांमोना दलैनो स्टेन्ड लाबाय डिसकासन खालामबाय फारसेथिं बिजेपिनि माने बिजाथिफ्राबो एबा बिजेटिनि जायफ्राखि वार्कारफोर बिथांमोनाबो मोजां मोनाखै उरुद देखौ होनायखौ बिथांमोना मोजां मोनाखै मानोना बिथांमोना जायगानिखौनो हास्थायदोंमोन दा बे हिसाबै बिजिनियावहाय दा बिजेपि एबा बिपिएफ एलायन्स बे केन्डिडेटआ देरहानांगौआ सम्भब नंला आरो गोरलै नंला मानोना बाहाय जुदि बिपिएफनिफ्राय आरो फिन आरो निर्दलीय होफिनबावोब्ला बेवहाय बिथांमोननि भटआ गावनाय जासिगोन आरो गावोब्ला बावहाय गोरलैयैनो बावहाय माने इउपिपिएलनि बिजाथिया देरहालांनायनि चान्सआव दंसै आरोखि दा बाथ्राया बेनो जाय आगयनि जाय टिकेट दाबिदारमोन बिजिनियाव बिजेपिनिफ्राय बिथाङा बुंनाय बायदिब्ला हेमेन्त बिश्व शर्माया सोंदों जाहैबाय आरोखि जे नोंनाव बेसेबां केस दं होननानै बिथाङा बुंदों आंनावथ' दिनैसिमबो केस गैया मोनसेबो नाथाय उरुप कुमार दैनाव गासै दासिमाव मोनबा केस दंमोन दा बेखौ लानानै बिथांमोननि गेजेराव थेवब्लाबो दिनै मोनबा केस थासेयावबो बिथांखौ माबोरै माने केन्डिडेट हिसाबै मुं फोसावखो बेखौ लानानै बिथांमोना दुखु प्रकास खालामदों दा नायनोसै रायजो नोंथांमोन थारैनो बिजिनियावहाय सोर देरहानानै फैमारो जे बिपिएफ आरो बिजेपि एलायन्सजों जाय हरजानाय उरुप कुमार दैया देरहामारो ना बाहाय इउपिपिएलनि केन्डिडेटआ देरहायो जों बेखौ फैबाय थानाय समासो जोंनो माने फोरमायनानै होसिगोन दा थासारिया दिनैसिमबो सुग्लायाखै समबारनि गेजेराव जों रोखा मोनगोन मानोना समबारावनो जोबथा बे मोनसे नमिनेसनलाय गथायनायनि सान जुदि बेवहाय गमामायैनो जुदि आरो निर्दलीय जुदि गसंमारोब्ला बेवहाय जों बुजिनो हागोन थारैनो बिजिनियावहाय आरो बिपिएफ आरो माने बिजेपिनि मासिया जिर' जागोन होननानै जों मिथिनो मोनगोन आरोखि माने अर्थात बेनिफ्राय इउपिपिएलनि बिजाथिया देरहालांगोन जों बेखौ रोखा बुंनो हायो आरोखि दा जेखियानो जायाथों मानो रायजो नोंथांमोन बेबायदि टिकेट फसायै बेयो गोबां मोनसे दिनै सरसा सोलिबाय दिनै जों नुदों जेनेबा इउपिपिएलआव दिनै इउपिपिएलनि जायफोरनाखि एक्जिस्टिं फुराना जायफोर एमएलए एबा मन्थ्रिफोर बिथांमोना फ्राय सासेबो गेलेयाखिसै ओरै जों नाहरदो गबिन्द बसुमतारियाबो एंगारनानै होबाय गुबुन माने इयां जेनेरेसनखौ गेलेनो सुजुग होबाय ओमफ्राय ओरै नों उरखाव ब्रह्मआबो गाव थाबाय इयां जेनेरेसनखौ गेलेनो सुबिदा होबाय आरो ओरैहाय जोङो नुदों जलेन दैमारियाबो हगारनानै होबाय प्रमद बर'नो ओरै हगारनानै होबाय ओमफ्राय नों ओरै जिरन बसुमतारियाबो बिथाङाबो हगारनानै होबाय डिस्ट्रिक्टनि दा प्रेसिडेन्ट अनिन्द बसुमतारि बिथाङा गेलेगोन थिग बेबायदिनो जों नुदों बिपिएफनिफ्राय एक्जिस्टिं जायफोरनाखि एमएलए खामोन जेरै दा दुर्गादास बर' बिथाङाबो टिकेट मोनाखिसै
आरो बेजों लोगोसे जों मोनबाय गोलाव सम जायनाखि MLA जाबोबाय थानाय 25 बोसोर जे प्रमेलारानि बायदेव बिथाङाबो मोननो हायाखिसै आरो बिनि सोलायै हाग्रामा महिलारि साननि अनजालि बिसि सेवले महिलारिनि टिकेटखौ होनाय जाबाय दा गतिके बे गासैखौबो जों सालिजारि खालामनानै नायोब्ला जोंनि थाखाय बिराद मोनसे दुखु गोनां आरो आं मानि थाखाय सबसे बांसिन दुखु मोनदों होननानै बुंदोंब्ला आङो मैयाबो मोनसे भिडिअआव होनाय जादों जों बर'फोरजों सोरबा मोनसे बिराद गिदिर मोनसे गेम गेलेदों आरो जुदि गेम गेलेयामोनब्ला जों जुदि जोंनि दैदेनगिरिफोरखौ जों मान सनमान रेसपेक्ट होलायोमोनब्ला बिश्वजित दैमारिजों आरो प्रमद बर'जों बेफोरबायदि जानाय नङामोन एगेन्स्ट बिसोर सानैनि गेजेरावनो सासे जेनखासिगोन बे मोनसे बाथ्रा आरो बे फारसे जों उदालगुरियाव रिहन दैमारि आरो दिपेन बर' बेबायदि जानाय नङामोन जों बेखौ नुहुरदों आरोखि दा गतिके फैबाय थानाय समासो जोंनो रोखा फोरमान होसिगोन थारैनो बै गेमाव जोंनि बे LAC जेनेखि बिसायख'थियाव आसाम एसेम्बलि जेनेखि इलेक्सनावहाय थारैनो BTC ओनसोलावहाय सोर बयनिख्रुइबो स्ट्रंसिनमार बेखौ जों बुंनो हायो आरो मोनसे बाथ्रा जों बुंबाय थाखा आं नोंसोरखौ बुंबाय थादों दिनैसिमबो आदिबासि आरो मुस्लिमफ्रा खुनु राजनिति हान्जायाव जगदान जायाखै दै थाला बिथांमोननि सेन्टिमेन्टआ जुदा आं नोंथांमोननि सिगाङावबो होनबाय थादों बिथांमोना दा मोनसे स्ट्रिक्ट मोनसे माबा लादों मानोना बिथांमोना ST डिमान्ड जागासिनो दङ बे हिसाबै बिथांमोना कुनु मोनसे राजखान्थि हान्जायाव बिथांमोना ज'इन जानो मोना आरो जाय बिथांमोना होननाय बायदिब्ला BJPनो भट होआ अब्ला BJPनो जुदि बिथांमोना गवामा जुदि भट होमाराब्ला थारैनो जुदि बिथांमोना BJPनि एगेन्स्ट जायोब्ला सोरबा दलफ्रा चान्स दं दा बेखौ जोङो नुहुरो आरोखि दा थेवब्लाबो जों दासिमबो जों बुंनो हाया फैबाय थानाय समावसो जोंनो खिन्थासिगोन आरोखि थेंक इउ आंनि बिजाथिलाइखौ नमिनेसनखौ आङो गथायबाय आरो गिबि एक्सपिरियेन्स हिसाबै गासैबो सिस्टेमेटिकेलि थरलि खोब मोजां परिबेसाव नमिनेसना फाइल जालांबाय आङो नमिनेसन फाइल खालामनायनि उनाव आंनि जि अभिगता बेयो जथेस्थ पजिटिभ डाइनामिक आरो आं जोबोद आत्मबिस्वासि गासैबो खामानिखौनो आङो आत्मबिस्वासनि सायाव फोथायनानै हाबा मावबोदों आरो फैबाय थानाय 9 एप्रिलाव जानो गोनां आसाम बिधान सभानि बिसायख'थिनि उदालगुरि बिधान सभा समस्तियाव बे ST समस्तियाव 1,70,000 प्राय भटारा भट होगोन 9 एप्रिल 9 बा 9आ आंनि थाखाय लाकि नाम्बार आरो बेखायनो 99,000 भट मोननानै उदालगुरि बिधान सभा समस्तियाव आं देरहासारगोन बियो रायजो राजानि आशीर्बाद रायजो राजाया जेरै लोब लोब ओंखारबोदों बिनिनो मोनसे प्रमान आरो बेखायनो नैबे बिसायख'थिया उदालगुरि बिधान सभा समस्तियाव माने यां टाइगार आरो ओल्ड टाइगारनि जुद्ध जागोन बेयाव यां टाइगारा हारि माहारिनि समाजनि जोंनि जायफोर जेनजि जायफोरा गोदानै भट होगोन 18 बोसोर जायफोरा स्कुल कलेजाव फरायनानै दङ सोलोंथाइनि गोबां जेंना आङो एबसुआव थानाय समाव हाबा मावबाय आरो प्राय जेंनाया जोबस्रांबाय मोननैसोल' जेंना दंबावो गोदान जोंनि टिमा खामानि मावगोन आंहा बिसास दङ दा बेखायनो यां जेनेरेसनखौ जोङो काउन्सिलिं होदोंमोन अरियेन्टेसन होदोंमोन जों बायदिसिना मटिभेसन होदों